नों मानो आंनि मोजां मोननायखौ एसेबो सिरियास लाया? थेवबो आं नोंखौ मानो एथ' मोजां मोनो? ओइ सना, मानो गाबलाबायखो नों? नों फाल्थु नङा ना सना? आं नोंखौ ओरैनोसो होनदोंथ'। गाबनाङा ना। नोंलाय आंखौ मोजां मोनो, आं नोंखौ मोजां मोना। नों मानो बिदि सानो? आंबोथ' नोंखौ मोजां मोनो ना। आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो मिथिगौ नोङो? नोंखौ मोनाब्ला आङो मा जागोन मिथिगौ नोङो? नोंखौ मोनाब्ला आं मा जागोन मिथिगौ नोङो? नों मिथिगौ? मा जागोन बुंलाय दे। नोंखौ मोनाबा आङो लंपेन्ट खुलिनानै लाजोबगोन आं। हा?